दिनैहाय कामरुप जिल्ला खौसेथि बर' समाज आफादनि सेथि बोसोरजों जथुम्मानि गेवलां बे गेवलाङाव सफैनानैहाय गुबै गिबि आङो खोब गोसोआव गोजोननाय मोनदों। रायजोफोरनो दान्दिसे बाथ्रा आङो जोंनि खौसेथि बर' समाज आफादनि मावबोनाय खामानिफोरनि सायाव बाथ्रा फोरमायनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। गुबैयैहाय जोङो थांनाय 2014 मायथाइनिफ्राय खौसेथि बर' समाज आफादखौ दानायनि उननिफ्राय जे खामानिफोरखौ मावबोदों, दाबिफोरखौ लानानै खामानि मावबोदों, बे दाबिफोरनि गेजेरावहाय जों गासै मोनगु दाबि लानानै खामानि मावदोंमोन। बिनि से नं दाबियानो जोंना बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासै गं 27 जिल्ला बर'फोर दङ, जिल्ला दङ आरो जिल्लानिबो बांसिन बर'फोर दङ। बेनि थाखाय जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाबि होबाय थाखादों। बे दाबिनाया दिनैहाय जाफुंनायनि लाबोदों। गासैबो जोंनि अफिसियेल जि प्रसेसफोर दंमोन जोबजोब्बाय। खालिबोल' अक्ट' सायख'नानैहाय सानसे इन्ट्रिम काउन्सिल दानायनि मोनसे माबा लागोन, खाबु लानो नागिरबाय। बे इन्ट्रिम काउन्सिला जानो थांगासिनो थाबैनो बिदिनो सर्ट टाइम। दा बे हिसाबै जोंनि बे जाफुंफैनाय बा जों जे मोनफुंनो फैबाय बयहा बुंनो थाङोबा थांनाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि दाबि बेखौबो सोसनफानाय जादों। नाथायबा गुबैयै जोंनि दाबिखौ लांनोबो गोनां गैयामोन। अब्लाबो बर' एस ए हल बर'नि इउनिटि इन्टिग्रिटि आरो सलिडारिटिखौ खोन्थानो थाखाय जोंखौबो एनरलमेन्टआव लाफानानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। बावहाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे दाबि एकर्डआवहाय 5.1 सोसनफानाय जादों। बुंनो थाङोब्ला एबसु एनडिपिनि हानजा आरो जों खौसेथि बर' समाज सुक्तिखौ जों लाबोखादों। गभमेन्टआ खोथा होनाय नैबे समाव सानजुमा आरो जिरेन बर' बिथांमोनहा बुंबाय थादों बिटिआर गोरोबथाया मोजां जायाखै होननानै। बिथांमोना बिटिआरनि जि सेथि जि सान बेयावहाय बिथांमोना बेखौ फालियाखै। बिथांमोना मुंख्लं सानसे फालिदों। बेयो बिथांमोननि नोजोरनिफ्राय बिथांमोना जि मोनसे गावसिनिफ्राय बिजिरनानै खिन्थु मोनसे एकर्डआ मोनसे हारिनि थाखाय जि मोनसे एकर्ड खालामनाय जायो बे मालाबाबो कमप्लिट गाज्रि जाया, गाज्रि नङा। बिथांमोनहा गाज्रि बुंनो थांनायनि सिगां दिनैहाय जोङो बिटिआर एकर्डनि गेजेरजों मा मोनबोदों बा बेजों मा मावफुंनो नागिरदों आं बुंनो लुबैनाय बे जागोन बिथांमोननिसिम जे सम होनांगौ। सम होआलासिनो दानो रिजाल्ट मोनखानाय बायदि खोथा बुंनायफ्रा बे थिग नङा आरोखि। बेखौ जोङो खौसेथि बर' समाजनिफ्राय जोङो सोंखारिगोन। बिथांमोननि ब्लेक डे फालिनाय आंबो रादाब बेयो दुखुनांथाव बाथ्रा। आरो बर'नि सासे दैदेनगिरि, गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांनि बिजेपटियाव जुदि नेगेटिभिटिया बांद्राय जायगा लाबायबा जोंथ' बुंनो माथो राहा दं। खिन्थु बेवहाय आं बुंगोन बे एकर्डआ माने हारि जोबस्रांनायनि बे मोनसे बे हारि दानाय जौगानायनिसो मोनसे माइल खुन्थिया वान स्टेप जोङो आरो फरवार्ड जाबोनाय मोनसे बे एकर्ड आरोखि। खिन्थु बेखौ बिथांमोना नेगेटिभ नोजोरजों नायदोंबा बिथांमोननि खोथा। आं बुंनो लुबैनाया सम होनांगौ, एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनायनि टाइमखौ होनांगौ आरो कभारेट खालामफानांगौ। आं बेखौ बुंगोन आरो जोंनि ओनसोलनि एबा जोंनि माबाफोरा गामिनिनो बेयाथ' मोनसे सेटेलाइट ग्रहसा बिगियानथिनि दा आसामाव मोनद' अट'नमास काउन्सिल बे रोखोमनि दं। सेटेलाइट अट'नमास काउन्सिल बांगाय आफादनि मानगिरि आफादगिरि आरो बे बांगाय आफादनि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबान मावफुंनो हानाय मानगोनां सोद्रोमा लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय रायजो राजा दा गोरों-गोराफ्रा बायदि रोखोम बाथ्राखौ बुंनो थांबाय। आं नायहरदों, आंनि दिन सासेबो नायहराखै। रायजो राजा बिथांमोन, आं आसा खालामदों आं दा आलासि हिसाबै फंनैसो बुंनो होनाया आं नोंथांमोननि साफ्रोमनिखौ नायहरदों, नाथाय आंनि दिन सासेबो नायहराखै। ओंखायनो आं मा बुंगोन मा मागोन आंबो एसे मा खालामगोन मा मागोन साथिंसो नायगांगोन नामा ओरैबो जादों। 2020 मायथाइनि बाय गिलेलुबो जादों लाखिजोंबो जागोन ओरैबायदि मोनदों सोरखौ लानानै बुंदों। ओंखायनो आंनिथिं एसे नाहरोबा आं गोजोनगोन आरोखि। आलासि नङा दै, बे ओनसोलनि नालाय बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो नुखानाय। दा आसोल बाथ्राफोरखौ बिबुंथिगिरि बिथांमोना बुंनानै थांबाय। दा आङो नोंथांमोनबो
माबा मोनसे बुंनानै गोजोनग्लाय होलांगोन बेखौ आं सानाखै थेवब्लाबो जाथ'वाखै माननि आलासि हिसाबै जाहैगोनसो नालाय आफादगिरिया बुंलायलाय फंनैसो बुंनो सानदों ओंखायनो आं एसे नाहरगोन दे जि सानैसो आलदायै गेलेगोन ना बे नोंथांमोन बिजिबो थाखानाय हिसाबै बाय नाहरबा आंनियाव बा बुंनो मोजां जागोन नङाबा माखासे खेंख्रा जागोन ब्रेक गैया जागोन आरोखि माखासे जोंनि गेजेराव जाय हक दा आङो ट्रेजिक जाथायफोर जोङो आंखौ ट्राइबेल संघनि आफादगिरि होननानै सिनायथि होदों बिथांमोना जे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ मोनो दा बेयाव बिराद इम्परटेन्ट बाथ्रा हाबनानै दङ आं गुबुन गुबुन मिटिंफोरावबो बुङो बे जोंहा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ मोननो थांनायाव जोंहा जिल्लानिफ्राय थानायखौ जों नुदोंमोन आरो बे हिसाबै बे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ इस्यु खालामनाय जायो आरो जाय इस्यु खालामनायाव सार्टिफिकेटआ नोंथांमोना जा मोनदों बेवहाय आंनि सहि गैया बिथां दिनै मिनिस्टार बसुमतारी आदाया दिनै दा बेखौ जोङो WSCनिखौ जेरैबायदि सानगिरि जानानै फैबाय जोंखौनो थिग बेबायदिनो जोंनियाबो ट्राइबेल संघनि सार्टिफिकेट मोननांगौब्ला आंनि सहिखौ नांगौ जायो लामा ट्रेकखौ दा होमबा एसेबां जों बिबार गेदेर बानस'नानै लांनायखौ नोंथांमोना बुंनायफोरखौ खोनासङाबा दुखु मोनो आरो नङा होमबा सार्टिफिकेटखौल' नांगौ ओरैबायदि जागोन आरोखि ओंखायनो जोंनि लोगो शेयार खालाम नोङो जे मानो जब जाबाय बेयाव फैदों नोङो फैनायनि जाहोनानो जादों मा बेवहाय जा जा फसं खालामनो थाया मानो ट्राइबेल संघानो जा बेवहाय जोंहा बर' थुनलाइ आफादानो जा आरो गुबुन गुबुन आफादफोरानो जा गासैबो मोजाङै जों खामानि मावनायखौ लुबैदों आरोखि दा मोनसे दा जोंनि बे संगठना इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसन होननानै जे बुंदों 1914 आव जि 2014 जि दाबाय आइजोफोरनि थाखाय 2014 जि दाबाय बे दानायनि बिराद मोजां मोनसे प्लेटफर्म होननानै जों सानो मानो होनब्ला बे थांनाय बोथोरनि मुङानो जोंनि सिनायथि होयो नायोबा आइजोफ्राबो बड' पिपल अर्गानाइजेसन बिसोरनि बिहोमाबो बर' बाङाय खौसेथि बिसोरबो हारि दानायनि थाखाय सुबुं आफाद बिमा माहारि जानानै जोंखौ खौसेथि होनना बुंनाया बेवहायनो हाबनानै दङ नामावनो दङ खौसेथि थानांगौ डेम'क्रेटिक राइटखौ आइजोफ्राबो नामानो सिनायथि होयो इउपिपिनि अर्थआनो जादों मा इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेसन रिजार्भेसन लाखिनाय जादों माने बेयाव बुंनो थाङो खौसेथि बर' सुबुं आफाद ओंखायनो जोङो खौसेथि थानांगौ ओंखायनो जोंबो फैदों ट्राइबेल संघनिब्लाबो जोङो बेयाव फैनानै नुजाथि फैदों जोङो नुहुरदों आलादा बड'लेण्ड रायजो नागिरदों जाय जेरै खामानि जेराव दङ गाव गावनि खामानिखौ मावनायखौ जों लुबैगोन राजखान्थियारि हान्जानि बे ग्रुपफोरा बे हान्जाफोरा राजखान्थिनि खामानि मावगोन ट्राइबेल संघआ ट्राइबेल संघनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय नाजादों थिग बेबायदिनो एबसुफ्रा एबसुआ स्टुडियाननि बर' स्टुडियाननि गासै जोंनि बर' हारिनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय 1967निफ्राय नाजाबोदों बड' साहित्य सभाया 1952निफ्राय बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुफोरखौ माने फेहेरनो आरो फोसावनो थाखाय बर' थुनलाइ आफादा नाजाबोगासिनो दङ दा बे हिसाबै बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइनि खामानिखौ मावगोन ट्राइबेल संघआ ट्राइबेल संघनि मुगाजों खामानि मावगोन इउपिपिआ इउपिपिनि मोनसे प्लेटफर्म थागोन बिथांमोना खामानि मावगोन आरो जायफोरा जोंनिफ्राय राजखान्थि हान्जायाव बाहागो लागोन बिथांमोना राजखान्थियाव दैदेननायाव माने बर' माने कसारि अट'नमास काउन्सिला दिनै जानो थांगासिनो दं आरो दिनैहाय माने कामरुप जिल्ला माने इउपिपिअनि जोंनि माने गिबि माने कनफारेन्सआ जादों आं बेयाव आलासि महरै नुजाफैनो हानानै गोजोननाय मोनदों मानो होनबा मोनथाम सुक्ति जाबायमोन सिगां बिएससि बिटिसि आरो बिटिआर दा बिटिआरआव मोनसे बिराद मोजां माने आउट अफ बिटिसिनि बर'फोरनि थाखाय बिराद गोजोनथाव मोजां मोनसे सुक्ति जादों दा बे सुक्तिनि गेजेरजों आउट अफ माने बिटिसिनि बर'फोरनि मोनसे माने गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबाय थानाय बिबाय थानाय आसाम सरकारनिफ्राय दा बेखौ दिनै सरकारनिफ्राय मोननो हादों दा बेखौ मोननो हानाय होननानै आङो बिटिआरनि सासे इएम हिसाबै आं गावनो गोजोननाय फैदों आरो भबिष्यतआव जाहाथे बे पूर्णंग माने माबायाव रुपाव फैयो दिनै आं इउपिपिनि माने आफादगिरि मेनेजर बिथांनिफ्राय मिथिनो मोन्दों खामानिया फ्राय माने सरकारनि जिखिनि प्रसेसफ्रा जाजोब्बाय होननानै खोनादों बिनि गेजेरजों बर'फोरनि जौगानाय फैगोन होननानै सानदों बे निस्सय माने जागोन माने बे मोनसे बिराद मोजां गोरोबथा आरो उनाव बिसोरनो मिथिगोन मिडियानि गेजेराव दा बुंला आङो बेसेबां जागोन बिथां आफादगिरिया मिथिनो हागोन मा मा बे माने दफायाव दङ बे एकर्डनि गेजेराव बिथाङा मिथिगोन बिथांनिफ्राय सोंबा मिथिगोन खिन्थु बे मोनसे सुक्तिनि गेजेरजों आउट अफ बिटिसिनि थानाय बिटिसिनि बाहेरायाव बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि बिराद मोजां मोनसे लाब जादों आरो बेयाव बर'फोरनि मोनसे उन्नति जागोन ना बेखौ जोङो 100% मिथिनो बे मोनसे गोजोनथाव बाथ्रा